आंलाय कक गुबै सानानै हामजाबाय आं जाया दंखाय आनो रिबले बाच्चा बाच्चा आइছে इउट्यूबआव मुसुक मांजे नयते आं माजे माजे आइनारखौ बुसाइ मानाय हायছে गुबै दांबा बखरं लक दासै थाखा मुसुक दे थाखा आंबा रे आइते आबो आसला आबदिया आबो तामो आबो के गथालायान बागै सामानसे दिने आबो आइपीएफ दिन चार फान हिगरा आइपीएफ दिन बरक फाना फुर नासले जागो हायते चीन मंत्री कुतुगो चीन जेल सेक्रेटारि कुतुगो गाबो जलिबले बरक मुसुक नि सिदारता हा दिने नों आइपीएफ दिन चार रनो आन कमेन्ट नाय दिन सारिगन रेनाय ठीक सागा सार राइट रेनाय ब्लाहि जे बरक आबो के थानसाइयान बागै सा माजरा बेरजाक मानि जों जत थानसां लायनाय कमेन्ट मुसुक सिनि संखाबो कमिनाय नक नायनाय आबो थानसा जों लायना नांनाय हेचे जे फाटार दंनाय महाराज बिरुद्धे दा बिजय खुवाइनि सब्राक्टर खा महाराज दे थानसा खायनाय आं साव दा बिजय ताक फाटार नखर खेते ओ ताबुं पाइत्या सेरेरो मानजाके बिपद सं हायचे हा आंखाबन साव दा बिजय नबो जां नां थाका कैमेरा चागरी महाराज न सिदा लामबाके खुलुमबै आंनि बुलंखा आं जाया साका आं थानसाव हा पैसिनायनि फाइमा सावायचे लाइव रिस्क नंना बरंनि बरं गुन थिक्रे हायचे बुबुर बरक जलि ताम खाय हायचे बुइले थानसा हम साका हम मुंलाय तो यां बखासे मोबाइल साक केबो कैमेरा तिसानाय ग्रा मोबाइल बेंक तिसावां नुकायचे साक सिदा सफ्राका महाराज नि बिरुद्धे ताव नायने जा तला मो बिजय खबर दें थाका मुसुक सै नों बुथार जागनाय नि मानसि तानसो आ बरक न आं मा साव दा बिजय न मा कयो तिनिबो नायगुनाय ब्लेचेनि यूट्यूबआव बुरियाचे नों दादा तारातारि महाराज बे मालायै ननो जे केउ इंदन फानदि दंरा खबरदार नों अनुरोध खायो आं ननो थांदे महाराजार थांनि खुलुमबै चिनर चिनी खरां दङ ककपिन दङ राइजिं त्रिपुरा दङ गोबांमा चेनेलनि आदं रक दङ बरंनो सिदान नों राजबारि थांमान खिसलां सहकारियै महाराज न खुलुमबै नगो फाइ नांखाय खोनाय सिलै निंकाय दर न खुलुमबै साथिदे आं तेमते इंलि आइছে इंगायसे गति गाहामनाय आइছে आपति बरक रक अरय परय खाइनो जों एकलाय मालाय आइছে जों थानसा मांनाय थानसानो सिनि शक्ति पालसे सालमा खनाय देबा साल हाब थांबानो पालगे ताबुं और नियन बाल्ब रुय सारते 1.5 घंटा बक्तिता सप्राक दिनै साल लायगे पिनि तन्ना नय माय देबा सालनो आसायदे जों पालंलायनै बाहिचे हा पालंनि जे साल मा थुबुनाय आइছে हा जों सोनामनाय आइছে नांखाय साल जों तुइ बायनाय आइছে बिनि बागै ताखुब्रक 10 संख्या गोनांफोर नक ताकिदि कायसा मेसेज आंमारो बहुवान शिक्षित रक आगरतलान जागा फालो कलकाता नक तां साइदमा मो जागा बुंयाब्ले आं विदेश बेरायनो थांजारे आं नगो 10 जन शिक्षक केबो टीवी बांखारो केबो बाइक बांखारो केबो आं नक बि चेयर क्लां दो आजरां फाय काय खुसुंग्रि फाय पान्ता शिक्षक वाइ 7 नक नि फादारो खारमा थांबायनायते मो जागा बंनिया मो जागा चिनी जोंसो मो जागानि मालिक ना रोंया जों बाग जागो थानसानो चिनी एकमात्र शक्ति नाय थानसांदि डाक्टर गाहामनाय थानसांदि इंजिनियर गाहामनाय थानसांदि मंत्री गाहाम फायनाय थानसांदि मुख्यमंत्री माननाय थानसा जे चिनी लामा आइছে जों थानसानो मा तरजाकनाय बेबो कयनायचे तागबो जारा फातारो तंखो आ बरनो जों सानाय पार्टीनि बुं मुंसाय आइছে तामनायबा आरो खरसा बरक सावो बाक्सा आ दलनि बुं स्लायनो मुसुम जायगाता अब बुखाव नांजागो सुसि बायर खाय इं भो अब बुत्तिके सुसि बायर दाखे इं आगला सिया इंजाक फंगाय गागे साना मुसुम टेलीफोन नि जुग अब तो मोबाइल है ओ मोबाइल तिलेबले आगि जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री तंगुरां नुमाने एंथनी जवाहरलाल नेहरू नि टेलीफोन बुदुक तार मोमात गुरी माननानकाय सोंमा तनि वो तो प्रधानमंत्री ब्ले आबो खरचा दारुआन तंगा फुन तिनाय बजेखाने थांगा बेराय बायছে हा तो फुन बायगाय दियो सब फुन आबो साइ पेबेके बेराय रहो ताइसा तुम पाকক मातो ताबो तो प्रधानमंत्री रंगुको के पाকক ना नांगली आइছে बबो फुन ति मोबाइल ति आबोन परे फायगनि पिसिउ खाइलाय आरो से बोरै नाय तो खरचा आसुगै दङ
मिनिटो कई टाका है 2 टाका रिखाई बबो नारागो आई पिसिउ बुट नु खाबले नगागी आबो गोजाम मानै केबो पिसिउ बुट न हामजागो नै मोबाइल नि जुगो ता पिसिउ बुट ताङै लिपस्टिक फुले आरो आसु तंफा के थाथानो बारो थाथानो थांलागले ता मोबाइल नि जुग हाइते जत मानैनो गोजाम गाबनो गाद्रिलाय आरो सकलाय मा तंनाय आको करिबले हाया दबा पिसिउ बुट नि जुग पाइ गाबो खेबिसिदि मोबाइल ति पाको देहाइते जुगनि आबेदन तामो ताबुंनि जुगै टिप्रालेन नांखाइते ताबुंनि जुगै चिनि आलादा राज्य नांखा चिनि मुख्यमंत्री नांखा जों आबो मा सांलायनाय आइते आं बसालो दल खायगा आं आरे जेलो हाबका आंबो खुलुमबो जे जेलो थांनाय र बाहान फादेरे केखग्रि कफाजाका सेंट्रल जेलो 5 केजी पाथर नखना कामरा रेनु दे बर्मन नाब्लाबो हा निनि या सिओ तख्रुब जांमां बुसुरले बुजा छिना बाहायते आसिक जुन दागाओ साकातै जखन पाथर खिगलाय रगापो या सिओ क्लाइनेन बागे बखरक था थाबायरि गारं आ पाइखाय तां नों बायाङासो बुजागै दंनाबा जारा चिनि दफानि बागे जेलक लायखा शहीदका जों बरनो खुलुम जों बरनो श्रद्धा क्लाय रेसपेक्ट किन्तु आबो बायसिनि तिनिनि जुगो जों जदि टिप्रालेन सांलायलिया मुख्यमंत्री आलादा क्लायलिया जों थादा थांनो ताम तंबा बिथिं दुकान खम कायसे दुकान सकरि गाचिनि हा मुइगोदों थाइगोदों अ 18 मुरा थाखाय खोना थांलायगोनाय नुगनाय अ मुया म थाकतां आर चिचिनि म थांनि फालै हा बरक ते मोबाइल पाइ मालांसिनो ते यूट्यूब नाय मालांसिनो बुरु सिकि दंसिने आबरो आबन बागिनो चिनि मंत्री परिषद ते कुंकलक बरक रखाय जोंनो सब समय नुखायनो हा इन दंना जातायते आगिबा महाराज दंना हाइनते महाराज फाइकै बर गागि कुमिल्लाओ चिन महाराज र कराई काई थांगाके 10 नील डाउन नंगै महाराज की जय हो नि मा खुलुमबायते दिन बरसर मुख्यमंत्री नि ताबखाय निनो पारागाना अ बिचरन ताबु केसार पाथके काखरुबै बुइलांफानो अ साओ मा निजिनि काबलाय दंमाननो सुतक नारनो क्षमता केम गरियाइते सामनो सानायनो पुलिस मंत्री निनिया खोना बिशके तु जदि टिप्रालेननि स्वराष्ट्र मंत्री गाय बिन कुमुन बन फुनखाय ओइ केतु नङाबो तामो फेवरले नाहिके सालाय मानामले तां नों सामनो सानाय हाइते ब बरं सानायनो नों साइनाय तुमि के नों सोंलांनाय आमी अमक देखताছি কিছু নেতারক চিন্তি রংকাবা হ্যাঁ অনিমেষ বাবু আমি দেখছি কিন্তু দেখছি নি ফোন বন্ধন খানাই লকাইতে তে নাইলি আইতে আজ গোদা তংলাই সিনাইছেন বিনি বাগै তাকুর কগনো আহিকেবো সাইমনো दाबिले काइसान नानानै दाबिखाय ग्रेटर टिप्रालेन मन दाबि मांनाय आ थानसा सारा चिनि कोनो गति करि जों थानसांगे बासिनाय थानसांलियाखै जों बानसिलिया आरो एडिसि इलेक्शनो जों थानसा माने अब बर' बुद्रिना नांनाय अब ते मा सालायसिने आइदा जों आगि माइको सायापुर उन बुद्रि लइब्लायचे हा जे बुजिति दिदि पान्ता कानानो फान थानसांगे दिदि हिंदे दाबो सामा जागा थांगै जसाके चुम्बक हा दावन था हा महाराजान सिम्बल के कानान फार हदा आरन ते था अब क्लाइने अब बुजक सानान नङै